स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी खुंगा 15थि परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ थिपकायाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंलाङो। आयदाफारि बादियै फुंनि 8:30 रिंगायाव परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो 10:30 रिंगायाव गेवलां मेल जायो। लोगोसे दिनैनि बे मेलनि गेजेरजों मा सावरायखो बिनि सायाव आफादगिरि बिथाङा गुवारै जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै आबुङै मिथिना लानि। नंगौ मेसेज होनांगौ दङ। आं गिबियावनो नोंथांमोन मिडियानिसिम परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिदों। दा बेजों लोगोसेनो जोंहा परबतझ'र जिल्ला बर' हारिमु आफादनि आरो परबतझ'र टिपकाय प्राइमारि बर' समाज आफादनि मोनसे बोसोरसालि जथुम्मा जानानै थांदों। दा बे मेसेजनि गेजेरजों बे मेलनि गेजेरजों जोंहा परबतझ'र हालामाव थानाय गासै जोंनि परबतझ'र ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे फरायसुला फरायसुलि आरो ओनसोलाव थानाय थुनलाइ सिबियारि हारिमु सिबियारि समाज सिबियारि बयनिसिमबो जोङो जोंनि ओनसोलाव जाहाथे खौसेथि गोजोन आरो जौगानाय हाबा मावनो हायो बिनि थाखाय जोङो गाहाम हामलायनायखौ जासिदों। दा परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौ 1970 मायथाइयाव धुबुरी जिल्ला बर' थुनलाइ आफाद मुङै गायसननानै दिनैसिम बेखौ गेजेर सरायाव परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफाद होननानै गायसननाय जादों। दा बेवहाय मोनसे गोनां बाथ्राया जाहैबाय जोंनि जे हाबाफारिफोरखौ जों रेबथुमनानै दोननो थाखाय जोंहा गांसे खुगा लाइसि दङ। बे खुगा लाइसियानो जाहैबाय लाफा सायख'। बियो 1970 मायथाइयाव परबतझ'र जिल्ला एबा धुबुरी जिल्ला बर' थुनलाइ आफाद गायसनजादोंब्लाबो गेजेर समाव जों बेखौ सेबखांनानै दिनैहाय 20थि बिसान जों सेबखांनो हाबाय आरो बे खुगा लाइसियानो जोंनि सारा परबतझ'र हालामनि थुनलाइनि बाथ्राखौ जोंनि बुहुमाव मेसेज होयो आरो जों बिनि गेजेरजोंनो जोंनि थुनलाइ सिबियारिफोरखौ फोसाबनो बा सिबिनो जों राहा मोनदों। दा बेनि अनगायैबो जोङो परबतझ'र जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि परबतझ'र ओनसोलनि गासै जाथि आरो माहारिनि गोनां बिफाव लादों। बेवहाय जानाय गासै जेंनाफोरखौ जिल्ला आफादा दुलाराय बर' फरायसा आफादजों जयैनो जोङो ओनसोलाव जानाय समस्याफोरखौ समाधान खालामनाय जायो। दा दिनैनि नैबे मेलाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ जों हांख्रायदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनैहाय आसाम गभर्नमेन्टजों मोनसे गोनां सावरायनांगौ हाबाफारि थानायलाय दिनैनि नैबे मेलाव नुजाफैनो हायाखै। दा बिथांमोनहा बिनि सोलाय आगुनि जोंनि बारग' नेहाथारि कामेस्वर बसुमतारी बिथांखौ जोंनि बे मेलाव दैथायहरदों आरो बिथाङा फैनानै थांखांबाय। दा जों साबायखर बावदों जिल्ला आफादनिसिम मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैनानै जोंखौ मदद खालामनायनि थाखाय। बेजों लोगोसे जोङो बर' हारिमु आफादनिफ्राय फैदों बेवहाय आफादगिरि बिथां राजेन बर' आरो हारिमु आफादनिफ्राय जगेस्वर ब्रह्म बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों। आङो बिथांमोननि बयनिसिमबो साबायखर बावदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनांमोना फैनानै बाहागो लाफैदों। आङो बिथांमोननि बयनिसिमबो साबायखर बावदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनानै हरनायनि थाखाय बानजाय आफादजों लोगोसे ओनसोलनि गासै सांग्रां मावथि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म बे फरायसालिमायाव खुंनो होनायनि थाखाय जोङो गोरायुं राजलाल बिथांनो साबायखर बावदों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनो गाहाम हामलायनाय जासिनानै आङो दिनैनि बे हाबाफारिखौ बेयावनो फोजोबनाय गोजोन्थों। दिनैनि बे बड'लेण्ड रादाब बिथांमोननि सोंलुआव खोब गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे सभा खुंनायाव बर' साहित्य सभा बर' समाज परबतझ'र जिल्ला हारिमु आफाद जथायै मोनब्रैजों जथायै सभा खुंनायाव रायजो राजानि बहुद मोजां सहजुगिता मोन्दों। आं गोजोननाय मोन्दों। बेखौथ' जों जयै बर' समाज बर' साहित्य सभा आरो जों साफ्रोमबो ओनसोलनि गारजेनफ्रा बयबो लासैनोबाबो जोङो बोखांनो नाजानांगोन बोस्रांनो नाजानांगोन। बे ड्राग्स एडिक्टेडखौ जोङो 100% बोखांनो जों सेस्था खालामो। जों लेंहरनायाव गाहाय आलासि हिसाबै बर' साहित्य सभानिफ्राय कामेस्वर बर' सार आरो समाजनिफ्राय जों राजेन बर' सार आरो जोंनिनो बारग' MLA बनेन्द्र कुमार मुसाहारि परबतझ'र बा नैबे 24 नं समस्थिनिफ्राय बिथांमोनहा नुजाफैदों आरो कालसारनिफ्रायबो बिथांनि मुंखौ आं गोसोआव गैला बिथाङाबो फैदों। जगेस्वर बर' बिथाङाबो फैदों आरो बिथांमोनहा हयथ'
मिथिङाव एसे एनै लेक्सार होनानै खुब गोजोननाय मोनलांखो ना माखो आं बेखौ बुंनो रोंला आंनि थाखाय आं खुब मोजां रिसिभ खालामनाय बायदि मोनदोंमोन बेनोसै आरो नोंथांनि सिनायथि आं आरसिनि प्रेसिडेन्ट चेयारमेन तबिन्द्र ब्रह्म पर्बतझ'रा 15थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा 15थि टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा खुंगा 4थि टिपकाइ गुदि बर' समाज आफादनि जथुम्मा आरो 4थि पर्बतझ'रा जिल्ला हारिमु आफादनि दिनै बे जथुम्मायाव जों जथायैनो दिनैहाय जोङो दिनै बे गुरुदेब कालिचरन ब्रह्म फरायसालिमायाव जोङो जथायैनो बे कनफारेन्स आरो कनभेनसनखौ जों खुंनाय जादों। बे कनफारेन्सनि खुंनायनि दारैनो जोङो दिनै बर' हारिनि राव आरो हारिमुखौ जोङो जेरावबो गोसारहोनो थाखाय आरो मोजां मेसेज होनो थाखाय जोङो दिनैहाय बे कनफारेन्सखौ खुंनाय जादों। आरो बे कनफारेन्सखौ खुंनायनि गेजेरजों जोङो ओरैबायदि मोनसे जोङो जोंनि टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादा जों जथायैनो थांनाय समाव जोङो गुबुन गुबुन आयदायाव जोङो समाजनि हाबाफारियाव जों बाहागो लाबोदों। जेरै जोङो उन्दै समाव हाबा होनायखौ जोङो बन्द' खालामबोदों जा एसे होनो हानानै आरो जोङो बे ड्राग्स एडिक्टेड जानायखौबो गामि गामि थाङै थाङै जोङो दिनैहाय जोङो मिटिं जाबोदों आरो बुंबोदों रायजो राजाफोरखौ आरो जोङो नेक्स्टआव आरो जोङो बेबायदिनो जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल मानसिफोरखौ लानानै जोङो मिटिं दावथिं खालामबावगोन जाहाथे जोंनि बर' समाजा गोजौ आरो गोजौ थाखोआव थांनो हायो बेखौ जों अराय सम आसा खालामनानै जोङो मिजिं थिनानै आरोखि जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो जों सब समाय मेसेज होबाय थागोन आरो बे मेसेजनि दारैनो जोङो हयथ' जोंनि थुनलाइ राव हारिमुवा जाहाथे गोजौआव थाङो बेखौ जों अराय सम सेस्था खालामगोन आरो बे जोङो सम सम फरायसालिफ्राव थांनानै बर' थुनलाइ आरो बर' समाज आफादा थांनानै जोङो मेल मिटिं खालामगोन बिसोरनो माखासे मेसेजखौ होबाय थागोन जाहाथे उन्दै समाव हाबा जाया बे उन्दै समाव हाबा जायोबा समाजा गुलाय गुजाय जायो होननानै जों मोनबोगासिनो दं आरो बे दिनैहाय समाजा गुलाय गुजाय जायोबा जोंनि हारिनि जाथिनि बे खहा जानायखौ जों नुबोगासिनो दं जायनि थाखाय जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोंनि गेजेराव जाया आरो बे मेसेजखौ आरो बे खामानिखौ मावनोब्ला जोंनि बर'नि साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजा बुद्धिजिबिफ्रा फोरोंगिरि गासिबो बिसोरो बिथांमोनहा जोंनो सहाय जगिताखौ जोंनोबो होनांगोन आरो जोङो बे आफादनि जानानै होमब्लासो जोङो खामानिखौ मावनो हागोन आरो जोङो लाइमोनफोरनो जोङो बेखौ मेसेज होनो सानबावदों जाहाथे बिथांमोनहा बे लाइमोन फरायसुलाफ्रा जाहाथे उन्दै समाव हाबा जाया बेखौ जोङो स्कुल थांनानैबो सम सम जोङो मिथिं दावथिंनि गेजेरजों जोङो बिथांमोननो जों मेसेज होगोन बेखौ बुंनानै होगोन बास बेनो आंनि दिनै बे माने कनफारेन्स आरो कनभेनसननि खुंनायनि गेजेरजों आंनि रादाब होनाया बेनो रायजो राजानि मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि एलिफेन्ट राइड रिभार रेफ्टिं ट्राइबेल डेन्स बनफायार ब्रेकफास्ट लान्च डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.